बे थांबाय सिङाव केभिटि फिलिं खालामबाय थादों दा आं नायबाय थादों आरो बारा टाइम नाङा अनलि 15 मिनिट्स नांगोन होननानै बुंदों आरो बहा थांनो ओंखारदों हाथाइनि सावगारि माथो लोगोफोर नायनायनि हाथाइनि सावगारि लानानै मा खालामबाय थादों आंनि जायाखै नासो जादों आसलि पेसेन्टआ बिसो लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ होनजायो दिनै सिगांनि भिडिअखौ नायदोंबा गम मोनखादों अलरेडि माने आं माने एसे नार्भासमोन आरो आंना अलरेडिथ' आं नोंथांमोनखौ बुंखादोंना आंना हाथायाव माने केभिटि दङ एम्फौ जानाय ओमफ्राय बिथिंबो आरो आवगायावनो एम्फौ जायै जायै हाथाया माने गैया जादों आरो बिथिं साननै मैया आरो बिनि सिगांखालि आरो दाख्लैनिफ्रायनो आरो आंहा उन्दुनाया थिग जायाखै टेनसनावनो आरो एकदम सानै मा जागोन मा जाया ओमफ्राय मैया मोनानि आरो इभिनिंनि 7 PM आव मोनानि एपइन्टमेन्ट मैया थांना फैबाय ओमफ्राय थांनानै आरो एकदम नाउ आइ एम फिलिं माच बेटार आरो दा डक्टरफोरजों रायज्लायनानै आरो मोजां मोनबाय आरो डक्टरफ्राबो बिराद माने कर्डियेल आरो बिराद माने कर्डियेल ओमफ्राय पुरा जेरैबायदि फेमिलि मेम्बार्स बेबायदि रायलायो आरो मा प्रब्लेम सब माने मोजाङै बुंदों आरो माने आंहा जेबो एसां माने प्रब्लेमाथ' जेनेबा प्रब्लेम हाथाइ गैयामोन नालाय बेखौ दा लगायनांगोन खिन्थु माने रुट्सफोरा थिगानो दङ होनना बुंदों आरो बिथिं आरो एसे माने केभिटि जादों बिथिं एसे गोदान आरो दा बिथिं फिलिं खालामगोन दा दिनै एपइन्टमेन्ट दङ आरो दा जों थांनो ओंखारदों बिहाबो जोहोलावाबो दिनै अफिस गैया बन्द ओंखायनो दा 11:30 आव एपइन्टमेन्ट दङ दा थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय नेक्स्ट सेटारडेआव आरो उइकेन्डआव माने पुरा मेजर माने माबा आरो सार्जारि माबा हाथाइ गैयाना मोननै बेखौ इमप्लान्ट खालामगोन आरो आर्टिफिशियेल हाथाइ लगायनो हागोन आरो माने आंना बे रुट्सआ दङ ओमफ्राय हाथायाबो एसे बिजौआव दङ आरो खिन्थु बे एम्फौ जायै माबा जालांदों आरो मानो होनबा उन्दैयावनो जानाय बे आंना माने हाइ स्कुलनिफ्रायनो एसे प्रब्लेममोन आरो ओमफ्राय उन्दैयाव जानायखाय एसेबां आरो जों गामियाव थानायफ्रा एसेबां अराल हेल्थ जायखौ होनो आरो अराल हेल्थ होनो बेखौ हाथाइनि आरो बेनि सोमोन्दै एसेबां बारा एवारनेसबो गैयाना बिदिनो आरो न'आव थाबाथ' जेनेबा बे मुहानिमजों ब्रास खालामबाय जों मोजां जायो बिदिनो आरो बाट दा आरो सानबाय बिदिथ' थाबा जानाय नङा फिउचारा एफा गोलाव दा बिदि थाबाय थाबा आरो आं मालाबा बेदर जाबा हाथाइफ्राबो सायोना बेनिखाय खेबसेयावनो आरो वान टाइम इनभेस्टमेन्ट आरो खेबसेयावनो रिपेयार खालामना लाबा बे लाइफ लं थाबायनो थागोन आरो दा बे प्रसेसआव टटेल 1.5 months नांगोन होननानै बुंदों आरो दा दिनैथ' अनलि बे केभिटिनि फिलिंखौ खालामगोन दिनै बेनिफ्राय एक्सुवेल इमप्लेन्टआ नेक्स्ट सेटारडेआव खालामगोन आरो बेनिफ्राय थाङै 1.5 months नांगोन आरो कमप्लिट जानो बे बिसा खालामगोन आरो बे बिसा नाट बल्टु लगायनानै हाथाइ लगायनो हागोन बेयाव बेखौनो इमप्लेन्टेसन होननानै बुङो आरो इमप्लेन्ट फुड इमप्लेन्ट जेखि जाया माने आरोबाव फिउचाराव मोजाङै जानायफोरखौ मोजाङै जानो हाबानो जाबाय आरो मोनजागोन आरो मोजां आरो माने आं फार्स्टआव आरो टेनसनबो जादोंमोन बा फैसाबा एसेबां थांगोन एसेबां फैसानिबोथ' खोथा दङ ना फैसायाथ' बिलाइ नङाना खाबानो जे मोनगोन दा सानबाय आरो आं बेखौ नों माने माबा खालामनो हागोन ना हाया बिदि होननानै आरो जों गारि आरो प्लेटखौ केन्सेल खालामनानै दा हाथाय आरो मोनसे आइटेम अर्डार होदों आरो नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो लासै बिथांनि एकदम बिराद गोबाव साननिफ्राय माने बायगोन होननानै आरो 2 बोसोरसो जाबाय दा 2 बोसोर फार्स्टआव बाया बिदि जाबाय ओमफ्राय दा बायनोसै दे माथो फैसायालाय मादिनो दङ गाबोन गैया लाइफ थाबानो जेनेबा सानफ्रोमबो माबा जाबानो बे उनावहायबो खामायनो हायो फैसाखौलाय दा ओंखायनो जि लानांगौ बेखौ लानोसै होननानै बेबो आरो जों सानैनाबो दा कस्टआ सेम आरो आंनाबो खोमा 80,000सो थांगोन आरो आंना टटेल आरो जेसेबां सार्जारि 80,000सो थांगोन बेबो जायो माने बुस्थुखौ बायदों आरो बेनाबो 80,000 नोंथाङा नुनो मोनगोन आरो नेक्स्ट भिडिअफ्राव लोगोफोर दा जों थांबाय थादों आरो दिनैथ' बारा एसेबां माबा नङा दिनै इजिलि जालांगोन बादि मोन्दों आरो मेन जि ट्रिटमेन्टआ आरो जि सार्जारिया बे इमप्लेन्ट खालामनाया आरो बेबो बेहाय माबा जायोना आरो लेजार ट्रिटमेन्ट होनो आरो लेजार ट्रिटमेन्टखाय बारा पेनफुल नङा आरो पेनलेस आरो ओंखायनो आं जेसेबां पेनलेस जायो बेखौनो आसा खालामबाय थादों आरो आं बिजिफोरखौ गिया खिन्थु बे हाथायाव जे बे स्केलिं खालामो बिसोरसो साफा खालामना होयोना साफा खालामनायावनो बे दैया जे ओरैबायदि गोसा माने प्रेसारजों थाङोना बे खालामबाबो थै ओंखारलायलायो आरो आंना गाम्सफ्रा माने एसे माने दुरबल ना
हाथायनि जि गाम्सफ्रा बे खाथियावनो आरो बे एसे थांनानै बेनो आरो मोनबायनो आरो दा जि मिनिगासिनो नालाय लोगोफोर सासेया फन हरनानै लोगोफोरजों दिनै अफिस बन्द ना अफिसनि लोगोफ्रा फन हरगासिनो जों सानफ्रोमबो फैबाय थानाय लामायानो आरो ओरैनो मोनफैबाय बेनो लोगोफोर बेनो नैबे नुबायना डेन्टेल क क्लिनिक दङ बेनो आरो नैबेनो लोगोफोर जोंनि खाथियावनो मोनफैबाय दा हाबहैनोसै ओमफ्राय सब आथिं आखाइ सब सेनिटाइज खालामनोसै ग्लभ्स गाननोसै दा बेनो आरो नैबेनो पुरा हाथाय दिहुननानै मालाय कोरियाना जे मिनिगासिनो बेनो गुड मर्निं भैया गुड मॉर्निंग मैम कैसे हैं मैं ठीक हूँ आप ये आराम से बैठो दा लोगोफोर बेखौ गाननोसै आरो नैबे आथिङाव जुथायाव बेथिं सेनिटाइज खालामगासिनो लोगोफोर बे थांबाय सिङाव केभिटि फिलिं खालामबाय थादों दा आं नेबाय थादों आरो बारा टाइम नाङा अनलि 15 मिनिट्स नांगोन होननानै बुंदों आरो बेयावनो खालामगोन आरो इमप्लान्टखौबो रायलायबाय नेक्स्ट सेटारडे खालि फुङाव टाइम होदों आरो 8:30 सोआव खालामगोन स्टार्ट 2 आवार्स नांगोन आरो बेनिखाय नेक्स्ट सेटारडे फैनांगोन आरो दा बे दिनै केभिटिखौ खालामबाय थादों आरो दा बे बिसा बिथिं बिजाबबो दङ फरायबा फरायनो हायो आरो नेबाय थाबा बे बिसा ये देखो दोस्तों आर्टिफिशियल दांत और इसको लगाने वाले हैं ये ऐसा है हाँ ऐसा लगेगा ना लोगोफोर माबा खालामबाय बे केभिटि थिं दंमोन ना बेखौ फिलिं खालामबाय आरो दा बिथिं आधा घन्टासिम जेबो जानो होआखै ओमफ्राय बिनि उनाव मोजाङै जानो हागोन आरो दा ओमफ्राय नेक्स्ट सेटारडेआव आंना इथिं आरो इमप्लेन्टआ दङ आरो मोननै हाथायनि पहले छोटे में ना हमारे दादी लगाते थे वो क्या जो लगा कर जो खुल के रख सकते हैं उसको क्या बोलते हैं डेंचर ये हाँ हाँ डेंचर हाँ ये निकालने चाहूँगा हाँ इसको ना वो जब ना मेरी दादी थी ना भैया तो जब भी मतलब दादी नहीं नानी मेरे माँ का और नानी होगा ना हाँ मम्मी माँ का मम्मी होगा तो नानी तो नानी ना दो जोड़ा था उनका एक ऊपर का और एक नीचे का हाँ तो जब भी वो खाते थे ना लगा लेते थे और उसके बाद खोल के रखती थी पैकेट में ऐसा पैकेट था ना तो ये भी क्या कंफर्टेबल होता है ये भी हाँ ये वो है जो 50 हाँ 60 साल के हाँ उनके लिए है जो हाँ ये तब लगाया जब उनके किसी का बोन या हड्डी नहीं होती हाँ नहीं मेरा ऐसे लगाया जाएगा भैया ने दिखा दिया आपका 2 यूनिट का ना तो ये हाँ, दो ऐसे दो रहा हाँ है दो हाँ मेरा 2 हो जाएगा या फिर ज़्यादा था तो समझ लो मेरा ही दादी है लोगोफोर बे क्लिनिकनिफ्राय फैबाय दा आरो जानो हानाय जाबायना दा आरो दखानाव फैबाय आरो दा दखानाव हाबहैनोसै माबा मोनसे लानांगौ बिनि मोजां मोननाय बिस्कुट लानांगौ आरो नैबे जों सानफ्रोमबो फैबाय थानाय दखानाव आरो लोगोफोर डेन्टेल क्लिनिकनिफ्राय फैबाय दा ओंखाम संबाय थादों आरो ओंखामा अलरेडि मोनबायनो आरो ओंखाम बिथिं दङ ओमफ्राय बेहाय दालि बानायदों दालिजों थाइगिर ओमफ्राय बेहाय सिम्पोल आरो मुलाजों आलु फ्राय आरो बिथिं दङ जोंना जोहोलावा खामानि मावगासिनो दिनै बिसोरना अफिसा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बन्द जाबाय आरो पजिटिभ मोनदों सोरनाबा आरो खाथियावनो जोंनि डिपार्टमेन्ट खाथियाव बेलेग डिपार्टमेन्टआवनो आरो नङाबा आं दिनै हारसिं थांनाय खोथामोन आरो बिहाबो एकदम फुङावनो आरो 7टायावनो बिदि माबा फैदों फन फैदों आरो बिसोरनि सिनियरनि ओंखायनो आंबो मोजां मोनो आंथ' जेबो दिनै गियाखै दिनै नर्मेल ना मिथिखायो दिनै प्लास्टारल' माने केभिटि जास्ट फिलिंल' इथिंनिया जाबायनो आरो दिनै माने जेबो पात्ता मोनाखै आरो खायफाया बिराद माने बे बिजि बेहाय माने सेन्सलेस खालामनो होयो ना एनेस्थेसिया बे एनेस्थेसिया होयोना हाथायाव नङा हाथायनि सायाव आरो बेखौनो बांसिन मानसिया गियोनो आरो बेखौनो बुंदों आरो आं जेनेबा बेफोरखौ बारा बिजिफोरखौ आं गिखाया मानो होनबा उन्दैयाव आंहा ना माने बिराद गाराय जादोंमोन आरो
आंहा उन्दैयाव माने बिराद गाराय जादोंमोन कन्टिनिउ खोमा आंहा 8-9 इयार्स आरो क्लास 10 सिम खोमा आंहा एकदम दैज्लां बोथोर फैबानो एकदम गाराय जाखायो खिन्थु आं दुब्लि सुब्लिफ्राव जेबो थांखाया आरो उन्दैनिफ्रायनो थांनो हाबिट गैया खिन्थु मानो आरो आंना थैया खोमा बारा मोजां नङामोन आरो ओंखायनो माने बोसोरफ्रोमबो बिदि गरमाव आरो दैज्लां बोथोराव गाराय जायोमोन ओंखायनो मान्थलि आरो एकदम 30टा आरो एकदम बिजि लानांगौ जायो इथिं ओमफ्राय थाफ्लियाव एकदम लानांगौ जायो बे लायै लायै आंहा माने जेबो बिजिनि सायाव आरो जेबो गिनाय गैया आरो बिजि थुजाबाबो जेबो पात्ता मोना आरो दा ओंखायनो दिनै एनेस्थेसिया जासोदों पात्ता मोनाखै आरो मेदामा बुंदों दा गिनाङा बेबायदिनो दिनै जिबायदि नों फिल खालामदोंना बेबायदिनो नेक्स्ट माने सेटारडेआवबो जि नोंनि माने बे मा होनो बेखौ जि इमप्लेन्ट खालामनायनि जि प्रसिडिउर फार्स्ट खालामगोन ना स्टेप बेबायदिनो जागोन बिदि बुंदों आरो ओंखायनो आं एसे कनफिडेन्सखौ लाबोनो हादों आरो बारा एसेबां गिनाय मोनाखै आरो लोगोफोर दासो सिखारबाय उन्दुनानै सिखारदोंमोन बसना फन फैदोंमोन आरो खामानि मावनानै आं अलरेडि हरखाबाय हरनायनि उनाव दा बसआ फन खालामदोंमोन आरो बेनिफ्राय गाबोनबो बन्द'नो अफिस फन हरदों मोजांखौनो मोनबाय सानब्रै एकदम कन्टिनिउसलि बन्द' आं साहा फुदुंगासिनो लोगोफोर जोंनाथ' कफि बानायबाय आं ग्रिन कफि बादै खामानि मावग्रा बे गैया साननाया आरो बिसोरा सानसेबो बिया दिनै साहा लोंनो आरो आंखौ गावनो बुंदों मेदाम जि साहा माने लोंनो गोसो जादों बानायनो होआ आंनो मानो बानायनो होआ जेबो नङा आंथ' माने दानो राजि दानो बानायनोसै बिदि होननानै फार्स्टआव गिदोंमोन आरो बिगोन ना बिया होनना सानदोंमोन आरो आं रायज्लायबाय थायो थारमाने बिसोरो जेखि जायाथ' बिसोरबो मिथियोना जोंहा जेबो रेसपन्सिबिलिटि बेहाय गैया होननानै माने जोंथ' बेहाय नोंसोर थायो होनना बिसोरबो मिथियो थेवबाबो आरो आंजों मोजां नालाय रायज्लायबाय थायो आंबो खामानि मावग्रा मानसि बिसोरबो मोजां मोनो रायज्लायबा ओंखायनो दिनै आरो चान्स मोनबाय आरो मा खालामदों बिदि होनना सोंबाय आरो फ्रि दङ ना मावो आं फ्रि दङ बिदि होनबाय आरो ओमफ्राय साहा लोंगौमोन आं होनबाय खै काप ओमफ्राय गावसोर सानैल'नो आरो 2 काप होनबाय ओमफ्राय आं बानायनोसै बिदि होनबाय आरो लोगोफोर दिनै माने बिराद मोजां मोनबाय आरो गोसोखौ गोबाव सान माने गोबाव बोसोरनि उनाव आरो आफ्टार 5-6 इयार्स आरो 6 इयार्स हमनांगोन आरो माने जोंनि कलेज फ्रेन्ड आरो सासे बेंटलनि दानसोरां इस्लारि बेंटलनि जुदि सोरबाफोर सिनायोबा आरो बे दानसोरां इस्लारिखौ बेंटलनि मा जायगा बेखौ मिथिया बे इस्लारि होनो बेखौ दानसोरां इस्लारि फन हरदोंमोन आरो आंहाबो नाम्बार गैयामोन बिहा फेसबुकआवबो बारा एसेबां एक्टिभ नङा आरो बियो सासे लोगोनिफ्राय आरो नाम्बार लानानै फन हरदों आरो आंखौ आं सिनायाखैमोन सोर बिदि होननानै आरो ओमफ्राय उनाव बिराद मोजां मोनबाय आरो बिराद गोबाव सम रायज्लायबाय दा मा खालामगासिनो बयबो बहा मा दङ बिदि खबर लाबाय बिबो दा बिजनेस मावोनो आरो न'आवनो आवगायाव शिलंआव साख्रि मावोमोन मोजां मोनबाय आरो जेखि जाया माने बे कलेज लाइफनि फ्रेन्डफ्रा माने जेसेबां गोबावनि उनाव फन हरबाबो आरो माबा मोनसे एकदम बेलेग मोनसे फिलिंस माने फैयो आरो जोंनिनो आरो बर'नि दा इउटुबार माने मोजां इउटुबारनो आरो आगै बे जेबि फेमिलि बयबोथ' मिथिखायोनो आरो जायफ्रा नायबाय थायो जेबि फेमिलिनि आरो बे आगैया आरो बेजोंबो आरो फनाव रायज्लायबाय दिनै मोजां मोनबाय आरो साननैसोनि सिगाङाव बे गुजरातआव थायोना बर'दायाव आरो सासे दङ आरो आगै बेबो फेमिलि अफ जटिका बिदि होननाय आरो इउटुब चेनेल दङ बे आगैजोंबो रायज्लायदोंमोन आरो बेबो बिराद मोजां मोनबाय आरो बेजोंबो रायज्लायनानै दा जोंनिथ' नोंथांमोनाबो साबसक्राइबारफ्राबोथ' जा जि मोजां कमेन्ट्स होयो आरो धेकियाजुलिनि आरो सासे साबसक्राइबार दङ माने लोगोनो बुंजागोन आरो माने रुनेल सोरगियारि वाट्सएपआव बिराद मोजां मोनदों आरो बेबो बाक्सानिनो आरो बर'मानि ओमफ्राय धेकियाजुलियाव हाबा जादों आरो सासे बाबुबो दङ 2 months जादों आरो बिदिनो आरो दा जों इउटुब खुलिनायनिफ्राय गोबां लोगो मोनबाय बिदि मोजांबो नाङो आरो जेखि जाया दा गोदान लोगो मोनबाय आवगायनिथ' कलेज फ्रेन्ड दङ बा जोंनि खाथि खालानि लोगोफ्रा सिनायो खिन्थु दा इउटुब खुलिनाय लोगो गोबां मानसिजों जोङो दा कानेक्ट जानो हाबाय आरो ओंखायनो बिराद मोजां मोनो आरो मालाबा डिनाराव मा जागोन डिनाराव मा जाहैयो आंथ' जेबो जानो हाया आं हाखाया चिकेन सालामि बेनिफ्राय फ्रुट्स जि जाहैयो बेखौनो जागोन आरो अके आं एप्पल जागोन ओमफ्राय बे सालामि जागोन आरो चिकेन सालामि बे जाथों आंना हाथाया दा एसे मोजां नांबाय दहाय ओरैबाबो माने बे डेन्टिस्टनाव थांनाय आरो मेदामा बुंदोंमोन आरो दिनै नोङो फार्स्ट माने फिलिं खालामदोंना दिनै एसे माने आनकमफर्टेबल फिल खालामनोबो हागौ आरो माबा माबि जाबाथाय आरो बे जे हाथाया मा होनो बेखौ हिन्दीयाव जे सनसना हाट ना मा होनो बर'निबा मा होनो बेखौ मिथिला आं
एसे बोरैबा नाङोना बे दै थान्दा गुसु दै लोंबाथाय बा आइसक्रिम बिदि जाबा बे टाइपनि एसे फिल खालामदोंमोन आरो दहाय दा मोजां जाबाय आरो मेडामा बुंदों सानब्रै सानथाम बिदि जागोन बाट बे नर्मेल आरो बेदर जानो हानाय हाथाय लगायगोन आरो ओरैयावथ' आवगायाबो जानो हायोमोन दा आरो मोजाङै जानो हागोन आरो पुरा गोसो खुसि एकदम बे बेगेंफोरखौ बायदि अरनो हालायनाय आरो लेग पिसफोरखौ बिदि जुदि खायखा जागोन नोंथांमोननि सिगाङाव नायबाय थाबानो जाबाय दा लोगोफोर दिनैनि भ्लगखौ बेहायनो फोजोबनो सानबाय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय लोगोफोर बाय बाय